ओमफ्राय नै लोगोफोर दिनै आंनि बार्थडे आरोना ओमफ्राय ओरैबायदि अखा हाना होबाय आरोना आंनि बार्थडेआवहाय आं एसे बायहेरायाव इन्जय खालामनो थांनो सानदोंमोन आरो गोजानाव थांनो हायाबाबो खाथियाव ओरैबायदि अखा हाबाय मा खालामनो बायहेरायावबो थांजाला मा खालामबावनांगौथाय नै ओरैबायदि अखा हाबाय आरोना दसेनो हायो माने ओमफ्राय दा आङो सानैसो लोगो लेंहरदों नालाय ओमफ्राय बेदरखौ संखाबाय आङो संगासिनो आरोना ओरैबायदि खोमसि जाजोब्बाय नै लोगोफोर केमेराया बांद्राय मोजां नुनाय नंला आरोना संगासिनो दं आङो ओरैहाय ओमफ्राय नाबो संगोन नाबो लाबोदों आङो ओमफ्राय दायो आं अमाखौ संगासिनो आरो एसे खिथानि आं नै लोगोफोर आंना अमा एवदों अमा एवगासिनो आङो अखा हाना होबाय जारला मा खालामबावनांगौथाय खारैया एसे फिसाद्रायबाय मा खालामबावनो लोगोफोर ना अखायाबो मालाय गावनि बोथोर हाखागोन बेथ' ओरैबायदि अखा हाबाय आरोना नायनोसै दा एसे नागारोब्ला बबे जायगायाव थांनो हायो थ' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय बेखौबो अर्डार होनानै दंखायो लाइखौनो मोनाखै अखानि थाखायनो ओमफ्राय दाहाय आङो एसे नागारनानै लायगोन आरो ओमफ्राय लायनानै एसे खानायखौबो देखायगोन आङो नायलांबाय थादोब्ला लोगोफोर आं संनानै लाग्रोजोबखानोसै आरोना आं संनायखौ देखायबाय थाला अखा हाबाय थादोंना ओंखायनो बिराद अखा हाबाय नै लोगोफोर गैला नै बार्थडेआवनो बिराद अखासो हाना होबाय आरोना बाहेरायाव थांनो साननाया गैला मा जाबावनांगौथाय दा ओमफ्राय नै आङो ओरैबायदि साइज माने नाखौ एवगासिनो थावआवहाय एखे माने फ्राय खालामगासिनो आरो खराननो ओमफ्राय आङो दायो खर'खौ एवग्रोबाय खर'खौ आराम फोमोननानै लाग्रोनोसै आरोना बेनि उनावहाय बैखौ फिसा एवलांसै साननानै आरोना ओमफ्राय ओरैबायदि साइज एवखादों आङो ओरैबायदि नाया ओमफ्राय नाखौहाय बिदिनो एवखांनानै आङो देलायबाय आरोना जाखौ जल्दि एवनानै ओमफ्राय ड्रेस गाननाय देलायनायफोरखौ आङो खोन्थाबाय थायासै ओमफ्राय डाइरेक्टलि माने ओंखारखाबाय आरोना बार्थडे पार्टि थांनोसै जोंहा ओरैनो हादो बिरगो बार्थडे पार्टि थांनोसै अखाया ओरैबायदि आरोना बेलासियावसो नागारबाय अखाया दासो नागारदों ओमफ्राय जै अखा नागारनाय लोगो लोगो एखे थांसै होननानै ओंखारखाबाय आरोना जल्दि थांनोसै कपिराइट फैगोनहाय गाना कपिराइट फैगोन गाना गोसोमसो नुवाखै मा दा नुगोन मोजाङै दा गारियावहाय बांद्राय मोजां नुवाखै जानो हागौ दा मोजां नुगोन बैलाय गारिया दायो जों गोजानाव थांला लोगोफोर गौराङावनो स्पेन्ड खालामनानै फैनोसै दिनै आंनि गोथार माने जोनोम साननि एसेबाबो माने एन्जय खालामसै आरोना सेलेब्रेट खालामसै हायाब्लाबो बोसोरफ्रामबोथ' खालामबाय थाखायोना गोबां माने सिगांनिफ्रायनो खालामबोखाबाय ओमफ्राय थेवब्लाबो माने गोसोआ मानिया आरोना फिसाबाबो खुंनो लुगैयो थ' बिनि थाखायनो खालामसै आरोना ओरै आया बोरो हेल' नै लोगोफोर जोंहा दायो सफैबाय गौराङावहाय बार्थडे माने केक हानोसै आरोना बेनो नै ओमफ्राय सोर दं केमेरा बारा मोजां नुलालाय ओमफ्राय नै ओरै माहिर दङ आय' आफ्टार लं टाइम बिराद गोबावसैमोन आरोना ओमफ्राय नैबे जोंहा फार्स्ट टाइम बिथाङा उदालगुरिनिसो आरोना ना आंखौ गोसोसो नुबाय आं हिलखौ फुबायना बैयाव दंबावो सिङाव कपिराइट फैगोन दां गान दंबावो आनिमोन हा मोसादों नै लोगोफोर आंना बार्थडे जाग्राफ्रा नै नोंहा मा सिन्था जाखो हाफ पेन्ट गाननानै फैलायलायो आंहा रिल्स बानायनो सानदोंमोन एसे बेयाव दोनदो रिल्स बानायनो सानदोंमोन आङो ओमफ्राय दा बिथाङा ओरैबायदि असाइस आरोना हाफ पेन्ट गाननानै फैबाय आं बिराद दुखु मोनबाय
Ada ओमफ्राय नै जोंहा माने टेबोल लाङाखै नालाय पार्टि बावबाय ओमफ्राय दा बेवहायनो माने जिरायनानै गासिबो लोगोफोरखौ लानानै आंनि माखासे फेमिलिफोरखौ लानानैहाय आङो केकखौ हासिगोन आरोना ओमफ्राय बेकग्राउन्डआवहाय बिराद मिउजिक दामबाय थादोंमोन ओमफ्राय आं कपिराइट फैजानो गिनानैहाय भइस होनाय जाबाय आरोना ओमफ्राय केकखौ नायनोसै दायो ओमफ्राय नै ओरैबायदि माने कालारखौ आलदा नुदों आरो बेवहाय ओरैबायदि साइज आरोना ओमफ्राय ओरैबायदि टेस्टि जानोबो गोथावथारमोन ओमफ्राय दायो जिखुनु केकखौ हानोसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आङो दायो केक हानो थाखाय रेडि जाबाय आरो ओमफ्राय दिनै 16 मे डेया फ्राइडे आरोना ओमफ्राय आङो मैया मोनायाव हारसिङैहाय आङो मोनसे आं गावखौनो उइस खालामना लानाय भिडिअ होदोंमोन ओमफ्राय आङो माने आंहा जेबो बार्थडे बानायनायनि बिदि केक काट खालामनायनि प्लानिं गैयामोन थेवब्लाबो जेनेबा आं एसे एनै जेनेबा लोगोफोरखौ आं साफा सानै लाबाय ओमफ्राय लोगोसे आंनि आनै ओमफ्राय आंनि बिब' देरसिन दङ थ' आं बिसोरखौ लानानैहाय आङो प्लेनिंखौ खालामब्रबबाय आरोना थ' ओमफ्राय आङो दा गोजानावथ' लांनोथ' हाखाया ओमफ्राय आरो अखा बोथोर नोंथांमोनहानो मिन्थिखायो दिनै बिराद अखामोन आरोना ओमफ्राय बबेबा जायगायावथ' बारबो फैदों थेवब्लाबो दा अखाया एसे खम जाबाय आरोना ओमफ्राय बेनि गेजेरजोंब्लाबो अखा हाबाबो माने एखे गौराङावहाय दसे टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय आङो फेमिलिखौनो होनांसिगोन आरोना लोगोसे आंनि लोगोफोर दङ सानै साथाम आं बांद्राय लिंहरासै आरोना थ' आं बिसोरखौ लानानै दिनै आंनि बार्थडे सेलिब्रेटखौ खालामनो सानबाय आरोना दायो नोंथांमोनहा आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आङो केकखौबो बांद्राय गिदिर आं खालामहोआसै ओरैनो जास्ट गोसोआवल' गोजोनथोंसै होननानै आं फिसा खालामबाय आरोना थ' आं दिनैनि आंनि जे गोथार जोनोम सान आं बेखौनो बे केकजोंनो आङो हानानै आं गोसोआव गोजोननाय लालांसै आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला हानोसै आङो दे बयबो प्ले खालामदो ओमफ्राय लोगोसे हेपि बार्थडे होननानै आं बुंबानो जाबाय जागोन क्लिप खालामबानो जाबाय ओमफ्राय दे दायो आङो केकखौ हानोसै आरोना दे आङो आनैखौ दौगोनसै आरोना बे आंनि बिमाजों समान जाहैबाय नालाय आंथ' बिमा गैया नोंथांमोना बयबो मिथिखायो ओमफ्राय खाथियावनो जोंहा बिमानिबो दंखायो नालाय दा बेखायनो बिमाजों समान नालाय आङो बेखौनो दौनोसै आरोना दिनै आंनि जोनोम साननि बे माबा आरोना दानजोबदो ना बिब'नो दौसै आङो नैबे बिब' देरसिन जोंनि केमेरामेनखौ दौदो फै बाबा फै खाथियाव फै खेबनोसै नामा सासे खेबथ'दो नामा फाला फालासो खेबनांगौ केमेरामेन गैया जोंना भिडिअसो नामा भिडिअसो ना भिडिअसो भिडिअसो खाथि बिसोरखौ संनाय माने गासिबो आंनि बिदा बियो बिदा देरसिन फन फैबायलै नै थांना थायाखिसै दहाय ना फैनो थायाखिसै बेजों हरबाय थाखोब्रा Pero mahir. Pero. Tajalai. Ang jalan nama? Jadi nama. Jadi apa? Salot. Kelilu. Artinya mau jadi siapa? Dia siapa? Thank you. Bye. Thank you, Anai. Anjung video lah ni. Dia lah. Sampai.
जिरायनो हास्थायो नोंनि सेराव सेराव नों थायोब्ला गोजोननि निनानाव मानोबा फैयो दानि गोसोआ नोंनिनो गलाम हायादि दसेबो बार्थडेनि केक जानोसै औ orange flavorनि दा बेरगो आं जानोसो गोसोगासिनो जाबाय नों माबायदि मोनखो बिराद मोजां बोथोराबो ओरैबायदि मोजां जाना होबाय माने बार बारबायना जा मिलायदों दे हाय नन बियो दख'ना मोजां गानबा ओमफ्राय नै आंहा आंनि बार्थडेयावहाय लोगोफोरनो जाहोनो थाखाय ओरैबायदि अमा गोथाव एवनानै लाबोदोंमोन आरोना गुदुं गुदुंनो दायो आङो बेखौहाय रानगासिनो आरोना एखेबारे माने गेजेर गेजेर ओरै हाबखावलाय रानखावगासिनो आरोना आंहा आंनि बार्थडेनि थाखायनो आङो ओरैबायदि माने अखा हाबाबो बिराद गोसो होनानै संदों आरोना मानो होनोब्ला आंनि बार्थडेनि थाखाय ओरैबायदि स्पेसियेल आरोना ओमफ्राय बेखौनो आङो रानगासिनो ओमफ्राय ओरैबायदि गान दामबाय थानाय ओरैबायदि हादला आरोना बेनि थाखायनो माने उफाय गैया आङो बेकग्राउन्ड मिउजिकखौनो अफ खालामनो थाखायनो आङो बेबायदि खालामनाय जाबाय आरोना दायो आं ओरैबायदि रानगासिनो नै जायाखै बुंनाया जिरायदो ओमफ्राय नायलाय सासे मायाव जिरायहैखो रागायानो दे जाबाय दे बोथोराबो एखे जानानै थिग नंथ्रा मोजां मोनदों नोंहा ओरैनो हादोल' ओमफ्राय बेयाव हरबानो जाबाय गेजेराव गावबो बोथोर लायगोन नांगौबा एसे मोसानोसै दे आंनि बार्थडेनि नामै औ एसे मोसानांगौ दे ओइ ज' लोंनो हायाबा दा मोनायाव लोंनो हादों बैखौ गोरानखौ दे मोसाजोबो जौआनो फैयाखैदां रावबो रावबो ओंखारलायाखै दाबो आं ओंखार ओमफ्राय नै लोगोफोर आंना बार्थडेया माने जोब्बायानो होननांसिगोन आरोना बिराद इन्जय खालामबाय आरो आंबो बिराद गोजोननाय मोनबाय फिसाबाबो ओरैबायदि इन्जय खालामबाय आरोना गासिबो फेमिलि गोजा आंनि फ्रेन्ड्सफोर ओमफ्राय आदै मादैमोन दं आरोना ओमफ्राय गोबां माने इन्जय खालामबाय बिराद गोजोननायबो मोनबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोननो गासिबो भिडिअखौ आं खोन्थानानै होखादों आरोना थ' गोजोननाय मोनबाय आं बिरादनो आरो नोंथांमोना जाय आंखौ बार्थडे विश खालामदों थ' बिथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोद गोजोननाय नोंथांमोननिसिम आं बावहरबाय आरोना आंखौ जाय बार्थडे विश खालामदों थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबार आंनि फलोवार्स लोगो नोंथांमोननिसिम ओमफ्राय जोंहानिफ्राय बिराद मोसागासिनो आरोना ओमफ्राय बिरगोस्रि सिख्लायाबो बिराद मोसाबाय ओमफ्राय माहिरमोन दंमोन बिसोर गारियाव हाबखाबाय आरो ओमफ्राय आं माहिरमोनखौ खोन्थानो नै बिसोरबो माने एखे बेंथलाव थांफिननांगौ नालाय हाखु दाखु जाबाय ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि गाज्रिखा ओमफ्राय थेवब्लाबो जोंनाबो जाखाबाय आरोना समान ओंखारलांसै जाहा मादैया बिराद मोसागासिनो दङ नै
ก็โอเคบ่น้องกันเนยบ่ได้ขัดเจ้าเพี้ยนนึงเลยบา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 ย上午去了他们เนยแต่เขาสิทางแม่นะกาดิกงสิทางแม่ดงบอกว่าเนยปีนั้น last ตานะSaya habis bawa musa tanah mata. Ang ni सबसे बहुत देर सिनार ना भी है. नहीं, सबसे देर सिनार भाई सबसे सिनार भी ना. जना दाजा जाम जाम मुसा ये नहीं. pas lu aja pingka bus ni sedai भी ना. नहीं, madia jengna. Kaya, imam Malia bah kaya. नहीं, jengna ni ya. ใส่เก่าดังเขาบัตรดิบิสขลับนะแพง Thank you so much. Thank you so much. แต่อังวิดีโอเขาเบียวนะวิดีโอข้างเบียวในยินขลำใส่หนึ่งทั้งมันหาบอยบ๊ายบายไปละคนเดียวบ๊ายบาย เก่าดัง I love you โชนาแฮปปี้เบิร์ธเดย์ Thank you bye bye เบียบายไปคนนู้นน่ะ ไปเรื่องมาเถอะ ให้หูหน้าหนึ่งหูเลย